हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांखौ फिन खेबसे बरायबावबाय आङो गिबियावनो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनो सानदों नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम मानो होननानै बुङोब्ला बे भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट जोबोद नोंथांमोननि मददनि गोनांथि जानानै फैदों आङो माने हाखु दाखु बे भिडिअखौ दिनै दा बानायनाय जाबाय माने जाथाया जाहैबाय सासे हिनजावसाया माने नेलमांला एरियानिफ्राय गोमानानै दं दा आं बेखौ डिटेइलै खोन्थानो सानदों सुंद'यैनो नोंथांमोननो दा बे नेलमांला एरियानि नैबे तुमकुर रोडआवहाय आरएनएस मटर्स दङ बेवहाय माने बे खाथियावनो माने मोनसे स' मिल दङ दंफांनि कम्पानि नोंथांमोन दा बेवहाय दीपक मुसाहारि होननाय फंबाया बेवहाय खामानि मावोमोन दीपक मुसाहारि मुंनि सासे सेंग्राया बेवहाय खामानि मावोमोन दा बेवहाय बियो सासे हिनजावसाखौ माने 5 बोसोर बैसोनिफ्रायनो बियो लाबोनानै माने न'खरनि बिमा बिफाजों सावरायनानै लाबोनानै बियो गावजों लोगोसे लाफैफादोंमोन दा बे हिनजावसाया 5 बोसोरनिफ्राय देरै देरनानै 15 इयार्स जाबाय 15 बोसोर बैसो जाबाय बियो 10 बोसोर बे गथ'खौ नायबोबाय आरोखि 10 बोसोर बेजोंनो थानानै दिनै 15 बोसोर बैसोसिम देरबोबाय बियो 5 बोसोराव लाबोदोंमोन नालाय दा 10 बोसोर बेजोंनो थायै दा 15 इयार्स जाबाय बे हिनजावसाया दा आं स्क्रिनाव बिनि फट'खौ होनानै होदों नोंथांमोनहा जेरावखि नुवा मानो बेखौ स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव एबा आंनिसिम कन्टेक्ट खालामनानै अन्नानै खोन्थाहर आरो नोंथांमोनहा जेरावखि नुवा मानो हमथानानै दोननो नाजा दा आङो बिनि एड्रेसखौ खोन्थानो सानदों बे हिनजावसानिखौ बिनि मुङानो जाहैबाय बिदां औवारि हो नोंथांमोन बिनिफ्राय भिलेज एबा गामिया आमगुरि खुंग्राजरा नोंथांमोन आमगुरि खुंग्राजरा बिनिफ्राय डिस्ट्रिक्टआ चिरां पिअ आमगुरि बिमानि मुङा जाहैबाय हास' औवारि बिनिफ्राय गोमानाय जायगायाथ' नेलमांला एरिया नङा होमबा नोंथांमोनहा मिथिखाबाय दा जोबोद दुखुनांथाव बे हिनजावसाया माब्रैहाय बेफोरबायदि खारलांखो बेखौ रावबो मिथिस्लाबाखसै माने सोरनिबा फनजों बे खाथियाव थानायनिजोंनो सोरजोंबा रायलायहरदोंमोननो दा बै जाय मानसिनि नाम्बाराव रायलायहरदों बेजोंनो थांदों बायदि सन्देह खालामदों मिथिनो मोननाय बादिब्ला सिगां समावबो माने सोरबा हौवाजों मोजां मोनलायनाय एसे खोनाखादोंमोन दा बेजोंनो थांदों बायदि सन्देह जादों दा आङो बिनि मुंखौ बिनिखायनो माने क्लियारिफिकेसन होनो हाथ'वाखै बेजों नंमारगौना नंमारा नाथाय बे हिनजावसाया गोमानानै दं दा नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो आरो बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरो नोंथांमोनहा आंनोबो खोन्थाहरनो हागोन आंनि नाम्बाराथ' गोबांनावनो दंखायो नङा होमबा दा बैसोआबो जायाखै हिनजावसाया 15 इयार्स अल्डल' नङा होमबा 15 बोसोर बैसोल' दा बबेहायबाफोर थांनानै माबा मोनसे जाहैबायबाय नामा होननानै गोबां गाब्रायनाय फैदों न'खराव एबा बे दीपक फंबायनाव दा सिगां समफोरावबो गोमाखादोंमोन होननानै बुंदों उन्दै समावनो माने बेवहाय एफआइआर खालामलायनाय गासैबो पुलिसनि माने गासै डकुमेन्टसफोरा बे दीपक मोननाव दंजोबो होननानै आंनिसिम खोन्थाहरदों दा बेखौ माने आङो दा श' खालामनो हाथ'नाय नङा जिखुनु जाया बे हिनजावसानि फट'खौ श' खालामबाय नोंथांमोनहा प्लिज अन्नानै आङो बार रिकुवेस्ट खालामबाय भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जाहाथे थाबैनो बे हिनजावसाखौ मोनफिननो हायो आरो जोङो बे फंबायनिसिम लाबोनानै जाहाथे न'सिम थाबै दैथायहरनो हायो दा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर थेंक इउ